खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। मा होनो बे मा होनो लेस्रानो जोंनियावहाय, ओमफ्राय जोंनि बर'फ्राथ' सबाइ बिमासो होनना बुङो, थेवबो जोंनि साइडनिया लेस्रा होनना बुङो आरो। ओमफ्राय बेनिनो दा बिलाइ खानो नागिरदों। बेनिफ्राय बे सबाइ बिमाखौ आंनो गायदों आरोना, जोंहा हारसिंनो आंजों गायदों। ओरैजाय बिदि खागासिनो बेबो। बेनिफ्राय मा होनो हालेवनाया आफा हालेवदों आरो बिहावा। बेनिफ्राय बाखि हालेवना होनाया बिनि, ओमफ्य जों गायो आरो बोराय बुरै सानैबो जों गायो। ओमफ्राय गायनानै फिथाइबो जाजाबाय, फाननोबो हानाय जाबाय। बेनिफ्राय फिथाइया मोजां जानायनि दिनै आरो बिनि बिलाइ गोराखौ माने बिलाइ बोरायखौ खानो नागिरदों आरो। ओमफ्राय आं बिदि फोथाराव खामानि मावबा लांगा दख'ना गाननानै मोजां माबाया आरो मोजां ड्रेस गाननानै दा बे अग्रं दख'ना गाननानै फैदों। ओमफ्राय मानसिया नाम बुंदों खामानि मावनानैनो। ओमफ्राय बेखिनियानो नोंथांमोना नायलांखादो। आंथ' मोजां मोननाय नालाय मा होनो बिदि आखाइ लानानै स्टेन्डबो गैया, मबाइल स्टेन्डबो गैया, ओमफ्राय आखाइ लानानै बिदिनो बानायदों आरोना नोंथांमोननि स्टेन्डनि थाखाय। बेनिफ्राय आंनि हाबाखौ नुनाय नङा आरोना, दा आङो खानो फैदों होननानै बुंनो थाबाय। नोंथांमोनाबो ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदि खामानि मावनानै बेस्थ' थानाङो, ओरैनो थाबाय थायोबा बादुल जालाङो आरोना। ओमफ्राय जोंहा हारसिंना बांखांनाय खोथियासो मावनाय जाबाय। आगोल मालाय मावनो होआमोन बिमाया आइया, ओमफ्राय बाबु होननानै मालाय मावनो होआ। ओमफ्राय दा आं रायोना, ओमफ्राय मावग्रा जाबाय आरो आंखौ मोननानै दा लेस्राया माबाखौनो मोना, मा होनो ओरैनो खानो मोनलाय आंखौ लाना लानानै। आं रायो नालाय खामानि मावाबा। बेनिफ्राय नै दा आंबो गावजों मावफाखायो दिसुन। ओमफ्राय बे साननैसो एसे उसुबिदा जादों, ओमफ्राय दिनैसो ओंखारबोनो हादों आरो फोथाराव। दिनैनिफ्राय सुरु खालामसै लासै लासैबाबो, एसे आरो हाखा रानना थाबाबो जायाना, दा जों खामानि मावग्रा मानसियानो होमबा बिहामजो जाबाय नालाय बिदि आरो। न'आवबा हैबासो होननानै बुंनानै माबानानै उन्दुना थानो ओरैनो थानो मोनगोन आरोना। ओमफ्राय दा आङो न'खर जाबाय नालाय उफाय गैया आरोना। बेनो लेस्राया स्कुलनिया लेस्रा होनबाबो दा नोंखौ नुनो हागोन आरो खानजारि होननानै। जायखिजाया जों बिदि रावखौ सोलोंबाय बेनो आरोना। दा नोंथांमोना आंनि बेफोरबायदि मावनायखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, कमेन्ट हरबानो जाबाय। बेनिफ्राय सोरबाफोर गोदानै नायनाय दङबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, फल' खालामना होबानो जाबाय आरोना। बेखिनिखौ आं खावलायबाय आरो गोसो गैयाबा दा खालाम, बेनोसै आरो।